खुलुमबाय गाइस बिथांखि ब्लग चेनेलाव नोंथां बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर जोङो नुनो मोनदों बर'नि एक्ट्रिस मिथि नार्जारी आरो मिथिंगा बर' बिथांमोननि जुलिनि पार्टिखौहाय जोङो नुगासिनो दङ भिडिअनि गेजेरजोंहाय। नोंगौ थांनाय समफोरावहाय बिथांमोननि जुलिया एसेबां गाजा गोमजायै जायाखैमोन होननानैहाय आं सानो आरो बिथांमोननि जुलिया रायजो राजा गामिनि नेमखान्थि बायदियै मोजाङै जानानै थाङाखैमोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर। बेनिखायनो जानो हागौ मिथि सिस्टार आरो मिथिंगा बर' ब्रादारमोना बे जुलिनि पार्टिखौहाय आरोबाव गोदानै होफिननायखौहाय जोङो नुनो मोनदों। आंबो गोजोननाय मोनदों बिथांमोननि दानि नैबे जुलियाव जे गामिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बिथांमोननि जुलिखौहाय जाफुंहोफैदों आरो समायहोफैदों। बिनि थाखाय आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनसेयानो जाहैबाय मिथि नार्जारीनि गोदोनायावहाय मंगल सूत्र, खाफालावहाय गोजा गाबनि समायना सिन्दुर आरो आखाइयावहाय जुलिनि आसान बेखौ नुनानै आंबो मिथि नार्जारीनि आरो मिथिंगा बर'मोननि जुलिखौहाय कंग्रेचुलेसन जासिहरदों रायजोफोर। स' रायजोफोर नायलांदो मिथि नार्जारी बिनानावा मा फोरमायदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय। कमसे कम 2 मास गाबखाबाय सान हर आरो गाबनो गैला नोंलाय आंथ' गाबखाया गाबा आंबो गाबला गाबो अहाखाबाय आरो मा गाबबाय बरिया Hello everyone, good morning and welcome back to Mithi Narzari YouTube channel. So लोगोफोर दिनैहाय मा होनो अक्ट'बरनि 12th ओमफ्राय दिनै मिथुजों आंजोंनि पार्टि फिसा होगोन आरो गामियाव पार्टि माने एक्चुअलि पार्टि बिदिबो होनाय जायामोन आरो बाट मा होनो जों सानदोंमोन खेबसेनो रिसेपसनखौ लागोन अक्ट'बर लास्ट बेफोरबायदि आरो ओमफ्राय दाथ' कार्तिक मासबो सफैबाय मा होनो बेयावहाय फुजा थायो ना गामिफोरावहाय स' बेफोरनि थाखायनो माने मा होनो जों आरो बाथौनि नियमखौ खालामाखैमोन नालाय ओंखायनो गामिनि रायजोफोरखौ लानानै दा मा होनो नियमखिनिखौ खालामसिगोन आरो बाथौनि नियमखिनिखौ दिनै खालामनानै ओमफ्राय जानाय लोंनायबो जागोन लोगोसे गामिनि गोजा बिदिनो 400 जनसो मानसि लिंदो आरो माने गामिनियानोथ' 300 जनसो जाखागोन ओमफ्रायनो साफा सानै 100सोआनो साफा सानै बाहेरानि मिथुनि लोगो ओमफ्राय आंनि लोगोखौथ' बेबायदि रावखौबो लिंनाय जायाखै आरो लोगोफोर मानोना मा होनो रावखौबो लिंनाय जायाखै ओमफ्राय लिंदों खास लोगोफोरखौ खबर हरदों आरो बाट सोरनाबा शुटिं दङ फैनो हानाय नङा खोमा ओमफ्राय जाय फैयो सोर फैयो नायनोसै लिंनायनि भितरावहाय आरो सानैसोल' लिंखादों आरो सानैबा साथामसोल' ओमफ्राय बिदि लिंनाय जायाखै एक्चुअलि आरो जों रिसेपसन गिदिर फाथियाखै नालाय ओंखायनो लिंनाय जायाखै आरो खायसेया मा होनो बिदि फिसा फिसौआव फैनोबो उसुबिदा मोनो ओंखायनो जों लिङाखै आरो स' लोगोफोर मा होनो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसे लं जागोन आरो लोगोफोर गोलाव जागोन स' नायनो दाबाव अननानै नायनानै होजोबदो नामा आंजों लोगोसे आरो दिनै पार्टिसिम जोबजासिम थादो लोगोफोर मानोना मा होनो आं दिनै खेबसेनो ब्लगखौहाय मेबि 20 बा 22 मिनिट्स बेफोरबायदि आपल'ड खालामगोन आरो लोगोफोर स' फैबाय थादो जों बाहेरायाव मा सोलिगासिनो दं दा एसे नायनोसै लोगोफोर ना मा मुलाथ' बाराय आरो बेलेग बुस्थु दिबाय आरो नायनो दिबाय नायदो नै खासि नङा आरो बे अमाया मा सिनायो आं सिनायबावो खासि अमा मिथिया जेबो सिनाया जानोल' रोंगौ बेयाव मा खालामगोन अमाखौ मा खालामगोन बेयाव आदा बे अमानि दै गुदुं बेयाव लांबाय थाबा ओमफ्राय नै मालाय थालिरबो गायदों माथो थालिर फांनै गायदों नै ओमफ्राय दा मैगंबो हानो फैबाय रायजोफोरा इयावबो गायगोन खोमा थालिर नै थालिर गायनो जावदों मैगं हादों जोंना एक्सट्रा लास्ट खनसे देनां नायनांगौ आरो आंहा साइज नुदों ने आबै साइज नुदों साइज नुदों जोंना डार्लिंआ सौफैबाय मर्निंआवनो जल्दी आने के लिए थैंक्स ओमफ्राय मालाय कल्पनाया नै बेलुन खागासिनो नै जोंना बिजावजालिसो बियो ओमफ्राय खिन्थु उन्दैसो आंनि बुहुद ओंखायनो आं बेखौ कल्पनाखौनो होनबाय आब' होननो एसे उसुबिदा मोनो स' बियो मा होनो बेलुन खासिगोन आरो ओरै खाना होजोबनोसै ना ओरैनो जोंहा सेल्फि लालाबायनो दा
मा मिक्स खालामदोंसो सामब्राम बेयाव बारा गोबाव जानो नागिरा आरो फैबाय ओमफ्राय बेखौनो गानसै दा आर'साव औ ओमफ्राय एसे देलायनि आरो भाल मोनदो ओमफ्राय बे पार्स निजोमा लाना फैबाय नै ओमफ्राय नै खानायाव सिम्पोल जास्ट फर आर'ज ना निजोम बाहेरायाव ओरैबायदि दावराव सामब्राम उनगासिनो माबा साहा लोंगासिनो आरोना खफाया ঠিকে আছে দে ब्लाउज येलो फास्रा सिम्पोल आरो सिन्दुर लगायबासो नै जोंना एसे देलायनो नागिरदों पाउडार आरो ना देलायबाय थागोन ना सुन्दुरिखा बियो ओरैनोबाबो ओरैनो पाउडार एसे आरो बायदिसिना नुयो मानसिफोरना ओमफ्राय गोदोनाया जेबो गाननाय बायदि नुबावाखै माला मोनसे गानदों ओमफ्राय खर' खोबनांगौनो ना आरो नायबिनाया हैथां नै दरा गोदाना गामसाया जि मोजांखा आरोना ओमफ्राय गस्ला गानसिगोन मा गानगोन नों दा मिथु हा गस्ला बा मालाय गस्ला गानसिगोन हेपि मेरिड लाइफ दे मा खुलि दिउ दे दे आं थासान्दियावलाय नों मानो गाव खुना लानांगौ ए माथो खुलिखाबाय हेन्डसाम नुदोथ' दे दे लादो दे मालाय दरा गोदाना एसे देलायनो नागिरदों ओमफ्राय आं जाहैबाय भिडिअग्राफि नामा ओमफ्राय नै बे सिमि ओमफ्राय बे सासेयाबो जोंहानि बिजावजालिनि फिसाजो गुवाहाटीनि मैया फैदों गुवाहाटीयाव थायो आरो बिसा ओमफ्राय बिमाखौ दाहाय देखायगोन र' जि किउटथार ना हाय गुवाहाइफ्ले नाय जि सुन्दरिखा ओरैनो मिथिखौ मोनदों नामा बेयो ने थैखागोनहाय नों गिफ्ट मोनलिया नों गिफ्ट मोनलिया नोंनोबो लुगैदों नामा ओइ बाजैयाबो देलायबाय सिमिया मालाय नै लेहेंगा गानबाय दे गिदिंलाय खनसे सिमि बिउटिफुल नुदो दे खारबाय थायो दे
जानायजों Kita lebih dah. Sorry ha, Gamsi. Ini apa SONGSAR tu kalau Jaya Pamerai Batuni. Dayang apa ni se? Lawan dayang bolong se. Oh, deh. Oh, harap jelas tu. Sebab. Saudara Daya Setengah, Mituri finally Mituri hawa menjamarbai. Kecek Daya जादो दे जासाबदो माइबासो जादोंमोन नामा आंना अ जादो दे दासो स्टप जादों थेंक इउ उदै सुदो रानथेंगोन जाना थादों हायखानानै लाबोनांगौ आं जाला हायखानानै लाबोबा जागौमोन ना आं जाबायमोन उदैयावनो जायगायानो गैला आं जिरायगोन नांगौबा आगै नोंसोर मोसानायखौ नायबाय थासिगोन आं एबार नायबाय खाम गानाबो फुंनिफ्रायनो बेल' गाबगासिनो पिस्तलाल' गाबगासिनो ओंखाम होनायफोरखौ नायदो जा खेबसेया जेबो नङा दे नाखौ हरनालाय थाबनो नै जाखांलायनोसो नै इथिं हरग्रो इथिं जायाखैना ए हरग्रो दालि खाब्लांथाव जायाखैना सोरजों माजों Wah, dasu somai sedonai. Berat, somai tu berlas hari dia. Mitu aku re, mitu, cepelai. Dengar munci video lah, bayi mana angga. Dah gabut nuhi. Dah. Mana kau beli lemon kau emak? Besok punya ada. Besok punya